हेलो लोगोफोर बरायबाय बड जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव आं आसा खालामो गासैबो मोजां दङ CTET एग्जाम जायफ्रा होनो गोनां दङ स' नोंथांमोननि थाखाय मोनसे पाब्लिक नटिस ओंखारबाय आरो बेयाव नोंथांमोना माखासे एडभान्स आपडेटखौ नायनो हासिगोन आरो नोंथांमोननि एग्जाम लेंगुवेज होनाय लोगो लोगो गासै 20 थागोन जेराव HS पास डिग्री फार्स्ट लेभेलाव क्लास 1 निफ्राय क्लास 5 सिम पेपार 1 एन्ड पेपार 2 जाबाय क्लास 6 निफ्राय क्लास 8 फार्स्ट लेभेलसिम स' नोंथांमोना बेवहाय मोननो हादों माखासे क्लास लेभेलाव नोंथांमोना एलिजिबोलनि सायाव सोनारसिगोन नोंहा जेराव क्राइटेरिया गोरोबो बेयावनो नोङो एग्जामखौ होनो हागोन बेनो जाबाय नोंथांमोननि एग्जामा कम्पिउटाराव अनलाइन एग्जाम जायो एग्जाम सिटिया नोंथांमोना गुवाहाटीआव मोनगोन आरो बेनो जाबाय 20 एग्जाम लेंगुवेजेस नोंथांमोना मोननो हादों आरो सिलेबासखौ नोंथांमोना जेब्ला अफिशियेल नटिस फैगोन अब्ला नोंथांमोना बे ctet.nic.in बेयाव नायनो हागोन आरो जेब्ला फैगोन नोंथां मोजां आपडेटखौ लाना फैखागोन जायखिजाया जायफ्रा CTET एग्जाम होनो गोसो दङ स' नोंथांमोना डिसेम्बराव होनो हासिगोन आरो बेनि एप्लाइआ थाबैनो जागोन नाथाय एग्जाम फिस थायो दा जों बेखौबो नायगोन दा एग्जामखौथ' मिन्थिखाबाय नोंथांमोना अनलाइन एग्जाम जायो बेनिफ्राय नोंथांमोननि लेंगुवेजआ सिगाङाव नायोब्ला बर' गैयामोन स' बेनिफ्राय ST हिसाबै फिसा जाबाय पेपार 1 आवहाय नोंथांमोना मोनदों 500 पे खालामनांगौ नाथाय मोननै खालामबा नोंथांमोना 600 आवनो गनाय जायो बेखायनो नोंनि सायावसै जेराव नों एलिजिबल जायो बेयावनो खालामदो जुदि मोननैबो जायोब्ला लाब जायो मानोना 600ल' पे खालामनांगौ जायो सिंगल बा 500 पे खालामनांगौ जायो स' बेनिफ्राय डिप्ल'मा नांगोन डिलेट VIII नांगोन नोंथांमोना पार्सेन्टआ मिथिखायो मिनिमाम 45% थानांगौ होननानै दा जायखिजाया नोंथांमोना जेब्ला अफिशियेल नटिस फैबावो अब्ला गासैबो डिटेल्सखौ मोनगोन बेनो जाबाय एडभान्स सर्ट नटिस पाब्लिकनि दा नोंथांमोना नायदो माखासे बेवहाय नटिसेस दङ बेयाव फैनानै गासैबो डिटेल्सखौ मोननो हागोन आरो सिगां एग्जाम होनायाव बेसेबां केन्डिडेट एप्लाइ खालामदोंमोन बेसेबां पास जादोंमोन बेयावनो गासैबो आपडेटखौ नायनो हागोन दा बेखायनो रिजाल्टआव क्लिक खालामनाय लोगो लोगो जों बेयाव नुनो मोनो दा जेब्ला एप्लाइ जागोन नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेटखौ लाना फैगोन नैबे जाबाय प्रिभियास एग्जाममोन पेपार 1 आवहाय 18,92,000 नि बारा होदोंमोन आरो लोगोसे एपियार जादोंमोन 14,95,000 आरो पास जादोंमोन 4,45,000 नि बारा जादोंमोन आरो लोगोसे पेपार 2 नायोब्ला 16 लाख जादोंमोन एप्लाइ खालामनाया बेनिफ्राय एग्जाम होदोंमोन 12,70,000 बेनिफ्राय पास जादोंमोन 2,20,000 नि बारा दा बेबायदि जायो आरो खायसे एबसेन्ट जायो बेखायनो नोंथांमोना जेसेबां हागौ एग्जामखौ होनांगौ एप्लाइ खालामनानै मानोना एग्जाम फिसआ ओरैनो लस जायो दा बेनिसिम लोगोफोर जेब्ला एग्जाम डेट फैगोन गासैबो डिटेल्स फैगोन अब्ला होबावगोन नाथाय डिसेम्बराव एग्जाम जागोन आरो CTET फैगासिनो दङ CTETआव नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन जायफ्रानोखि डिप्ल'मा दङ डिलेट VIII थानायफोरा आरो लोगोसे फ्रेस जाहागोन ना हाया बेनि सायाव जेब्ला लेटेस्ट आपडेट एबा अफिशियेल नटिस फैगोन नोंथांमोना आपडेटखौ लाना फैगोन दा लोगोफोर नोंथांमोना बेफोरबादि आपडेट मोनो बड जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव साबस्क्राइब खालामना ला लेटेस्ट नोंथांमोना आपडेटखौ मोननो हागोन